हेलौ लोगोफोर माब्रै दं गासिबो आंनि चेनेलाव गासिबो बरायहरलायबाय ओमफ्राय सम गैयैलाय नै डिउटियाव थांनाय बाजिनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय आरोना स' लोगोफोर आं मोनसे बाथ्रा शेयार खालामबावनोसै मानसिनि जिउआव जों बेखौ बयबो मिथिखागौ मानसिनि जिउआव बयनावबो खैफोदा फैयो खैफोद होननाय बुस्थुआ जों माब्ला जागोन बेखौ रावबो हमदांनो हाया आरो बुंनो हाया जे आं सानसे खैफोदाव गोग्लैनाय नङा ना स' जेब्ला जोंखौ मा होनो खैफोदाथ' फाला बदलसो नालाय खैफोदा फाला बदलसो माब्ला नोंनि लाइफआव सफैगोन बेखौ रावबो मिथिनो हाया स' बिनिखायनो आं बुङो जोंखौ जोंबायदि जेन'ब्ला जोंथ' इमान गिदिर इउटुबार नङा आंथ' अब्लाबो आं बुंबाय जेब्ला खैफोदनि समाव खैफोद फैयो ना अब्लासो जों बायदिखौ आं बायदिखौ कन्टेक्ट खालामो गोबाङानो आंखौ भिडिअ खालामनो हरो सोरखौबा इउटुबारफोरखौ खालामनो हरो जानांगौ आंखौबो हरो थ' आं बेनि गेजेराव बुंनो फैदों गोबाङा बुंदों मालायनि भिडिअस हगारनानै भिउस मोननो फैसा खामायनो आरजिनो वाव क्या बात है नंगौ रियेलि इउटुबार लाइफआवहाय भिडिअ क्रिएटर लाइफआवहाय नों भिडिअ हगारबाय नालाय नोंहा अर्निं जाखागोन आरो जों रेगुलार ओरैनोबाबो जोङो ब्लग भिडिअ खालाम जों अर्निंखौ मोनखायो थ' नोंथांमोननि अननायनि गेजेरजोंसो जोङो मोनो नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजोंसो नङा होमबा स' आं बेखौनो बुङो जों भिडिअ क्रिएटर जानायलाय गोबां मानसिया जोंनो भिडिअस बानायनो हरो गोबां रिकुवेस्ट खालामहरो बिनि गेजेराव जों भिडिअसखौ बानायो उइदाउट पारमिसन जों खालामा थ' आं बिनि गेजेराव आं बुंदों नोंगौ जोङो मोनो अर्निं जानो थाखायसो जोङो खस्थ' खालामो बेयाव भिडिअ खालामनायनि गेजेरजोंल' अनलि इमान इजि खामानि बे नङा जों इडिट खालामनाङो ना भिडिअखौ इडिटनिफ्राय सेभ खालामनाङो टाइमिं लायो आरो बेयाव आपल'ड होनांगौ माब्लाबा समाव सोरनाबाथ' नै आंनाथ' वाइफाइ दं अलरेडि न'आवहाय जेबो नङा जेबो प्रब्लेम गैया आंहा भिडिअ आपल'ड होनायनि बाट वाइफाइनिबोथ' रिसार्ज सोनाङो जियानो जा आंहा वाइफाइ थाबाय आंहा जेबो नंला नेट पेकनि थाखाय थ' खायसेफोरा बेफोरबायदि भिडिअस बनायनायाव गोबां रिसार्ज सोनांगौ गोनां जायो एक्सट्रा रिसार्ज सोनांगौ गोनां जायो दै एमबि सोनांगौ गोनां जायो सरि रिसार्ज नङा रिसार्जआथ' अलरेडि मान्थलि सोखानाङो बाट बिनि गेजेरावहाय भिडिअ आपल'ड खालामनाय टाइमावहाय एक्सट्रा एमबि सोनांगौ गोनां जायो होमबा मानो खस्थ' खालामनो दरखार नङा होमबा थ' आं बेखौनो बुंनो फैदों जोङो भिडिअ क्रिएटर जानायलाय जोङो एसेबाबो अर्निंखौ लुगैखायो गासै इउटुबारफोरबाबो थ' बिनि गेजेरावहाय आं मानि थाखाय गेप्स थायो भिडिअस बानाया आंबो रेगुलार हायो इनकाम खालामनो भिडिअस खालाम आंबो हायो बाट आं मानो खालामा आं मान्थलि मास मोनसे गाहाम थायो आङो गेप आंखौ गोबाङानो सोंहरो फेसबुकआवबो नुथारला आब' दिनैसो नुदों हाब दिनैसो नुदों गोबां आंनि फंबाय बिनानावमोना बुङो मानि थाखाय आं भिडिअखौनो होआबा जुदि आंहा इमानबो फैसा खामायनायनि फेसबुकआव इउटुबाव आं इन्ट्रेस्टब्ला आं हायो नाथाय आं मानो खालामा थ' बेनो जाहैबाय जाहोना इउटुब फेसबुकनि अनगायै ना आंहा इनकाम मान्थलि सेलारि आंहा मोननाय अलरेडि जब दङ एबा आं हाजिरा मावो ना खामानि मावो आंहा मान्थलि आं मोनो फेसबुक इउटुबनि अनगायै आरोना बाट आं अनलि फेसबुकआवल' नांथाबनानै इउटुबावल' नांथाबनाय भिउसनि थाखाय ना आं बेबायदि नङा दै भिउसखौलाय बयबो लुगैखायो नों नायाबालाय बोरैथो भिउस जानो नङा होमबा आं नायाबालाय बोरैथो भिउस जानो जों बयबो भिउस जाजानो लुगैयो गाव गावनि भिडिअसखौ राइट नंगौ आरो अर्निंबो लुगैयो गोबाङानो बाट बिनि गेजेरावहाय जों भिडिअ क्रिएटर जाबाय नालाय जोंनो अनेक मानसि हरगोन भिडिअस बानायनो रिकुवेस्ट खालामनो ना दुखुनि समावल' इउटुबारखौ नांगौ नामा बे खैफोदनि समावल' इउटुबारखौ नांगौ नामा सुखु समाव नांलिया सापर्ट गैलिया नामा आं बेखौनो बुंनो फैदों आरोना गोबाङानो आंनाव कमेन्ट हरनायलाय माने बुंदों आरो मालायनि भिडिअ बनाय अर्निं खामायदों डलार खामायदों आरे बेबायदि नङा रिकुवेस्ट हरबाय जेथिया
भिडिअ गोबाङानो नै दाखालि बावैबो भिडिअ हरबाय आंनि हिन्जाव खारबाय आंनो बिदि आंनि हिन्जावखौ नांफिनगौ आं मा राहायै मोनबावगोन ससियेल मिडियानि गेजेरजों नङाबा हाला ना मबाइलानो सुइच अफ मबाइलानो फन खालामबाबो मोनला अब्लालाय माब्रैथो मोनगोन हिन्जावखौलाय माब्रै मोनफिनबावगोन माजों रायलायबावनो हौवायाबो आङो नोंखौ नांफिनगौ फैफिनदो सना डार्लिं आं नों गैयाबा थांनानै थानो हाया बेफोरबायदि बुंबाय नालाय ससियेल मिडियायाव हिन्जावा नुबाय गोसोआ बायना फैफिनबाय फैफिनदों दाखालिनाबो फैफिनदों बेसेरा बाट आङो बेखौ फेस देखायलिया देखायनोबो गोसो जालिया सोर मा बुंदों आं बेखौबो दिन्थिनो गोसो जालिया आरो दिन्थिब्ला माने नोंसोरनि नाम नोंसोरनि इमेजआनो नोंसोरनि रावानो माने सार्टिफिकेट महरैहाय नोंसिनियाव थागोन नों जि बाथ्राखौ बुंदों बियो नोंनि सार्टिफिकेटसो मिथिबाय आं बेबायदि आखलनि नै नाय आंखौ थ' जियानो जा आं इमानबो बाथ्राखौ बुंलिया बाथ्राया बुंनांगौबा गोबां गोलाव दङ थ' आंहा एसेग्राब माने बुजायनो हानाय नोंसिनि बायदि मेलेम गैया गोहो गैया नोंसोरो जि साननाय बायदि गासैनि साननायाबो एखे नङा बेखौथ' नोंसोरबो मिथिखायो एखे नङा होननानै थ' अब्लाबो आं बेखौ बुङो आरोना इउटुबार जानायलाय फिसा इउटुबार ओरैनो नोंथांमोननि सापर्टजों नोंथांमोननि अननायनि गेजेरजों ना थ' बेयावनो आं बुंनो फैदों भिडिअ बनायनो हरबाय नालाय अननायनि गेजेरजों जोङो खालामो सापर्ट बियो जोंनि जों सासे इउटुबार जानानै भिडिअ क्रिएटार जानानै भिडिअ खालामनो गोरों जानानै बियो जोंनि सापर्ट बियो जोंनि अननाय सोरखौबा मदद होनाय खालि बेल' नङादि दुखुनि समावल' जोंखौ नांगौ दुखुनि समावल' इउटुबार नांगौ दुखुनि समावल' बै उमुखाखौ नांगौ उमुखिखौ नांगौ बे नङा जोंनि खैफोदा माब्ला जायो माब्ला मायो ससियेल मिडिया दानि जुगाव डिजिटेल मुगा जाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां मानसिनि लाइफखौबो फोथांनो हायो आरो गोबां मानसिनि लाइफआ थैनानै दङ एबा थैलांनोबो हायो ससियेल मिडिया बेखौ मिथिनायनि गेजेरजों जों मोजां खामानियाव बाहायनो थाखाय जों ससियेल मिडियायाव एक्टिभ थायो मिथिबाय भिडिअ क्रिएटार जानो जों एसेल' जोंनो माबा नाङा मा होनो एसेग्राब सहायनो हानाय गोहो गैयाब्ला जों भिडिअ ओंखारनो हाया जायहा सहायनो हानाय गोहो दङ बेसो ससियेल मिडियायाव ओंखार मानो होनोबा बेयाव मोजां गाज्रि गोबां मानसि लोगो मोनगोन नोङो ससियेल मिडियायाव ओंखारनानै नोङो सहायनो हानाय गोहो गैयाब्ला नोङो माब्लाबाबो इउटुबार जानो हाया बेनिखायनो मोजां गाज्रिया बुंखायो बेखौ नर्मेलि साननानै ना आरामसे नोंनि खामानिखौ आवगायलां जाय इउटुबारफोर जाय फंबाय बिनानावमोन इउटुबार जानो लुगैयो ना भिडिअ क्रिएटर जानो लुगैयो आरामसे खालामनो हायो गोसोबायदि जोंनि बर' समाजावल' गोबां खम इउटुबारफोरा मिथिबाय खिन्थु गुबुन जायगायाव नाय गुबुन हारिखौ नाय बेसेबां भिडिअ क्रिएटर दं जोंनासो बहुत खम जोंबो जानांगोन दासो जाबोखादों लासै लासैनो आं बेखौनो सानो आरोना थ' आं गासैखौबो जौगाजानो लुगैयो आरो गासैबो दुखु आरो सुखुआवबो जोङो गावजों गाव अनलायनानै सापर्टआव थाजानो लुगैयो आं दुखुआवल' मानसिखौ नांगौ बे नङा दुखुआवल' मानसिनि हेल्प नांगौ बे नङा जेब्ला दुखु जायो अब्ला डनेट नांगौ ना फैसा जेब्ला जोङो फाइनान्सियेल प्रब्लेम जायो आंनाबो जायो नंगौ आंनोबो माब्लाबा समाव फैसानि नांगौ गोनांथि जायो आंबो इसेग्राब माबा नंखाया गोरिबनि फिसाखा जोङो आंबो गोरिबनि फिसा बहुत गोरिबनि फिसा बेनिखायनो आंनोबो नांगौ नोंथांमोनखौ बेनिखायनो आं नोंथांमोनजों आंनि फंबाय बिनानाव जाथों होननानै आंनि लाइफआवहाय आंनि सापर्टार जाथों होननानै आंनि फंबाय बिनानाव आं एक्टिभ खालामगोन आं हानायखौ हेल्प होगोन ना बिदि होननानै माने आङो नोंथांमोनजों एक्टिभ थायो भिडिअसआव फैयो रायज्लायो नोंथांमोननि कमेन्ट्स आं मालाबा रिप्लाइ होयो मालाबा रिप्लाइ होनो हाया समनि आंखालाव बेखौ गाज्रि मोननाङा थ' लोगोफोर भिडिअसआ एसेबा गोलाव जालायलांबाय नै दाहालागै थ' आङो एसेग्राब सम होनो हाया सरि आइ एम रियेलि सरि आङो माने भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बुंनो हागोन आंहाबो अभार जायो मालाब्ला बुंनायफोरा सरि आं बिनि थाखाय मालाबा समावहाय बुंनाङि बाथ्राफोरखौबो बुंफ्लांबाय आं नोंथांमोनखौ ना बेफोरखौ गावनि बिनानाव हिसाबै बिब' हिसाबै गावनि न'खरनि साननानै ना जानायखौ नाजावदो जायैखौ फोरोंहरदो आरो रोङैखौहाय ना नोंथांमोननि गोसो गोरबोजों रोङैखौ फोरोंहर जायैखौ नाजावनो नाङा जानायखौ नाजाव
थ' आं बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो आरोना थेंक इउ स' माच गासैनिसिम आंनि भिउवार्स आंनि फेमिलि आंनि फंबाय बिनानाव आब'मोन नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय